हेलो लोगोफोर बरायबाय बडो जब इनफो अफिशियेल इउट्यूब चेनेलाव गोबां कमेन्ट्स फैगासिनो दङ जे हेल्थ डिपार्टमेन्टनि एप्लाइआ दासिमबो मानो जायाखै रियेल ना फेक दा बिनि सायावनो नोंथांमोननो मोनसे लाइभ प्रुफ लाना फैदों जे नोंथांमोना एप्लाइ खालामनो हामारगोन ना हामारा आरो मानो एप्लिकेशन डेट इज ओभार दिन्थिगासिनो दङ बिनि सायाव डिटेल्सखौ लाबोदों थ' बेखायनो लोगोफोर जाय नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनो लास्टआव लाइक खालामनो हागोन आरो नोंथाङा चेनेलाव गोदान फैदोंबा साबस्क्राइबबो खालामनानै लानो हागोन दा जोङो DME अफिशियेल वेबसाइटआव फैयोब्ला बेयाव लेटेस्ट दासिमबो आपग्रेड खालामनायखौ नुवाखै जायनि जाउनाव एप्लाइ लिंकआ दासिमबो एक्टिभेट जायाखै दा नोंथांमोननि गोरोन्थि नङा बियो बे जाबाय टेकनिकेल इसु थ' बिथांमोननि अफिशियेल टेक इसुनि थाखाय बेफोरबायदि जाउनाव जों दासिमबो एप्लाइखौ खालामनो हाफिनाखै नाथाय बिसोरो नटिसखौ होदोंमोन जेरै 5 एप्रिलनिफ्राय 7 एप्रिलसिम एप्लाइ खालामफिननो हागोन जायफ्रा DHS नि दाखालिनि एप्लाइआव थालांदोंमोन अब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन होननानै बिसोरो मोनसे अफिशियेल नटिस आउट खालामदोंमोन जेराव ग्रेड 4 आव 8 पासनिफ्राय एप्लाइ खालामनो हायो HS पाससिम बिनिफ्राय HS पासनिफ्राय नोंथांमोना डिग्री पाससिम ग्रेड 3 आव एप्लाइ खालामनो हायो आरो बे भेकेन्सिखौ मानो लाबोदों बेनो जाबाय धुबरी मेडिकेल कलेजाव गोबां स्टाफ नांगौ जादों बेयावनो माखासे भेकेन्सि ओंखारबावदों जायनि जाउनाव जोंनो चान्स होफिनदों जे एप्लाइ खालामनो नाथाय मोनसे बाथ्रा जायफ्रा सिगाङाव एप्लाइ खालामखाबाय नोंथांमोना खालामनाङा बेखौनो कन्भार्ट खालामगोन सिगांनि आइडिजोंनो दा बे नटिस मोननै बे अफिशियेल मोनसे नटिस जेराव नोंथांमोना एप्रिल 5 निफ्राय 7 सिम एप्लाइ खालामनो हागोन आरो नोंथांमोना नुनो मोनखादों मोनसे नटिस केन्डिडेट्स हु हेड अलरेडि एप्लाइड जायफ्रा अलरेडि एप्लाइ खालामखाबाय थ' नोंथांमोना गोनांथि गैया दांनोनो गोनांथि गैया जास्ट नोंथांमोना लगइन खालामनानैल' नोंथांमोना डाशबर्ड एबा प्रफाइलखौ चेक खालामनो हायो नाथाय एप्लाइ खालामनाङा दा बेखौ आं क्लियार खालामखाबाय बेनिफ्राय जों थांसै दायो मोनसे लिंकआव सिगांनियाव दा सिगांनि लिंकआव फैनाय लोगो लोगो जोंहा बेबायदि मोनोमोन फर्मखौहाय आरो बेयावनो एप्लाइ खालामनो हादोंमोन मबाइलजोंबो एप्लाइ खालामनो हायो डिसक्रिप्सनाव भिडिअ दं नायनानै खालामबानो जाबाय बे लगिनआव क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नोंनि डाशबर्ड एबा प्रफाइलाव चेक खालामनो हायो जे नों बबे पस्टआव एप्लाइ खालामदोंमोन बेखौ नायफिननो हायो आरो गोदानबा बे निउआव नोंथांमोना क्लिक खालाम निउआव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयावनो एसे कनफिउस जागासिनो दङ बे फर्मआ सिगांनिसोमोन नोंथांमोना नुनो मोनदों 18 फेब्रुवारिसिम मोनसे लास्ट डेट दङमोन सिगांनि हेल्थ डिपार्टमेन्टनि अके थ' बेखौ दासिमबो बिसोरो बोखाराखै जायनि जाउनाव नोंथांमोना नेक्स्ट थुनाय लोगो लोगोनो एप्लिकेशन डेट इज ओभार दिन्थिगासिनो दङ बे जाबाय गोदान फर्म नङा बे जाबाय सिगांनि फर्मसो बेयावसो नोंथांमोना बेबायदि नुबाय थादों नाथाय बिसोरो दासिमबो बेयाव आपग्रेड खालामाखै जायनि जाउनाव गोदान केन्डिडेटफोरा एप्लाइखौ खालामनो हायाखै दा बे नोंथांमोननि गोरोन्थि नङा बे फैगोन अफिशियेल वेबसाइटनिफ्राय गोदान लेटेस्ट आपग्रेड लिंक फैगोन जेराव एक्टिभेट जायोबा बयबो एप्लाइखौ खालामनो हागोन दा ओंखायनो नोंथांमोना नेथ' आरो लास्ट डेटआ बारायनायनि चान्स थागोन मानोना सानसे थांखाबाय आरो दिनैबो जायाखै दा बावैनो जानो हागौ भिडिअ खालामखांनायनि उनाव दा जाथ'वाखै लोगोफोर थ' बेनि सोमोन्दै लोगोफोर लेटेस्ट आपडेट आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय जानांगौ थ' बेनिफ्राय एग्जामनि बागै सोङो एग्जामा लास्ट उइक एप्रिलाव जानो हागौ मानोना एप्लाइ खालामनायनि टाइमखौहाय खम सम होदों नालाय बिसोरो बेखायनो थाब जागोन बायदि मोन्दों एप्रिलनि लास्ट उइकआव नङाबा मेआवनो जागोन बे एग्जामा आरो एडमिट नोंथांमोना जेब्ला नटिस मोनो अब्ला नोंथांमोननो फाइनालि लाना फैगोन आरो डाउनलड खालामनाय प्रसेसबो लाना फैगोन दा लोगोफोर भिडिअ नायनानै मोजां मोनोबा लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामना होदो जाहाथे बयबो मिथियो